हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर दायो आं बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार भिडिअ लाना फैदों दै बेनो जाहैबाय भटार कार्डनि लोगोफोर नोंथांमोना खोनाखादों जानो हागौ जे दायो भटार कार्डनि जे लुक्स बा डिजाइन बियो चेन्ज जाबाय दै सिगांनि बायदि नंलिया बा सिगांनिया गोलावमोन नाथाय दानिया बेबायदिसो जाबाय दै नोंथांमोना खोनाखादों बा नुखाबायानो जानो हागौ नाथाय जायफ्रानाखि नोंथांमोना जुदि मोनाखैब्ला बे गोदान डिजाइननि भटार कार्डखौ नोंथांमोना जास्ट अनलाइनाव नोंथांनि मबाइलावनो जास्ट खेबसे अनलाइन एप्लाइ खालामबानो नोंथांमोना बे गोदान डिजाइननि भटार कार्डखौ नोंथांमोना मोननो हागोन दै दायो लोगोफोर गोबांनियावनो बे सिगांनि जे भटार कार्ड बेबायदि बे गोलाव बे सिगांनिया बे भटार कार्डआसो दाबो गोबांनियावनो दङ दै दासिमबो गोदान डिजाइननि भटार कार्डखौ मोननो हायाखै आरो ओरैबायदि सुबुंफोर दङ अनलाइन एप्लाइ खालामबाय सिगांनो आरो जाबायबो जानाया भटार कार्डआ नाथाय दासिमबो बे अरिजिनेल डिजिटेल भटार कार्डखौहाय बिथांमोना मोननो हायाखैमोन दै बै फुरानाखौब्लाबो बिथांमोना जास्ट नाम्बारल' मोननानै दङ दायो लोगोफोर बे गोदान डिजाइननि भटार कार्डखौ एप्लाइ खालामनाय आरो बे सिगांनिफ्रायनो नाम्बारल' मोननानै भटार कार्डखौ मोनखायै बे मोननैबो प्रसेसनि बे मोननैबो अनलाइन खालामनाय प्रसेसनि खामानिया बा प्रसेसआ बे मोनसे सेमानो दै दायो आं नोंथांमोननो खोन्थालांगोन लोगोफोर नोंथांमोना जास्ट नोंथांनि मबाइलाव खेबसे अनलाइन एप्लाइ खालामबानो नोंथांमोना बे दानि जे गोदान डिजाइननि भटार कार्ड नोंथांमोना बेखौ मोननो हागोन लोगोफोर बे गोदान डिजाइननि भटार कार्ड जानायाबो एसे गोबावानो जाबाय दै बिदिनो 1 इयारसो बारबायानो बेनिखायनो बिथांमोना फुराना भटार कार्डखौ मालाबानि समावहाय जे इनभेलिड बा सोलियै खालामहैनोबो हानाय जानो हासिगौ दै सरकारा बेनिखायनो नोंथांमोना दानो बे गोदान डिजाइननि भटार कार्डखौ नोंथांमोना नोंथांनि मबाइलावनो एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर दायो माबादि एप्लाइ खालामनांगौ आं नोंथांमोननो A to Z खोन्थालांगोन जास्ट नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिम नायलांबानो जाबाय लोगोफोर आरो मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालामना होदो आरो जायफ्रानाखि बे बड' मिक्सचार इउटुब चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोनाबो जास्ट बे बड' मिक्सचार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जेन' बेबायदिनो आङो बर' रावजों लेटेस्ट भिडिअ लानानै फैबा नोंथांमोनाबो जेन' मोननो हायो लोगोफोर दायो बे समावहाय बे गोदान डिजाइननि भटार कार्डखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि मबाइलाव बा नोंथांनि जे क्रम ब्राउजार बा गुगोलाव नोंथांमोना बेबायदि टाइप खालामनानै सार्च खालामनांगोन भटार सार्भिस पर्टेल दायो आंना टाइप खालामखानाय बेयाव दंखायोमोन दायो आं बेखौ क्लिक खालामना होनोसै नोंथांमोनाबो बेबायदिनो टाइप खालामनानै सार्च खालामबानो जाबाय बेखौ आङो क्लिक खालामबाय दायो बिनिफ्राय नैबे फार्स्ट अपसन दङना नैबे भटार होनाय ब्लु कालारनि नोंथांमोना जास्ट बेवहाय नैबे इलेक्सन नैबेवहाय दङ इलेक्शन कमिशन अफ इन्डिया नैबे भटार होनाय दङ नोंथांमोना जास्ट बेवहाय क्लिक खालामबानो जायो आं बेयाव क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामनानै बेयाव पेजआ बेबायदि गेवगोन दै लोगोफोर आङो बे वेबसाइटनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनावबो होनानै दोनगोन नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय बेनिफ्रायबो नोंथांमोना क्लिक खालामनानै डाइरेक्ट बेयाव फैनो हागोन बेनिफ्राय लोगोफोर जुदि नोंथाङा गिबि खेबसेबो नैबे भटार सार्भिस पर्टेलावहाय नोंथांमोना खामानि मावफेराखैबा बा माबा मोनसे बिदिनो कारेक्सन खालामनाय बा अनलाइन खालामनाय बे समावहाय नोंथांमोना नोंथांनि मबाइल नाम्बारजों रेजिस्टार खालामनांगौ जायोना जुदि नोंथांमोना रेजिस्टार खालामखानाय गैयाब्ला नोंथांमोना जास्ट नैबेवहाय क्लिक खालामबानो जागोन नैबे साइन आप होनाय दङ दायो आं खोन्थानि नोंथांमोना जास्ट बे साइन आपआव क्लिक खालामदो बेयाव क्लिक खालामबा बेबायदि पेज गेवगोन साइन आपनि बेनिफ्राय बेवहाय नोंथाङा नोंथांनि एक्टिभ थानाय नों लानाय मबाइल नाम्बारखौ बेयाव टाइप खालामना होदो बेनिफ्राय इमेल एड्रेसखौ नोंथांमोना बेवहाय टाइप खालामना होदो इमेल आइडिखौ बियो अपसनेल होआबाबो जेबो नङा बेनिफ्राय गाहायावहाय नैबे केपचा दङ बे केपचा क'डखौ नोंथांमोना मोजाङै बेवहाय फिलआप खालामदो बेनिफ्राय कन्टिनिउआवहाय क्लिक खालामना होदो बे कन्टिनिउआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनियाव मोनसे मबाइलावहाय OTP थांगोन बे OTPखौ होदो आरो होनानैहाय नोंथांखौहाय मोनसे पासवार्ड बानायनो थिनगोन बिथांमोना पासवार्डखौ नोंथांमोना बेबायदि बानायदो आं स्क्रिनावबो होनानै होगोन नोंथांनि नेम बा टाइटेलखौहाय बेबायदि होदो बेनिफ्राय जे @ बा हेश होनानै 1 2 3 होदो आं स्क्रिनाव होनानै होबाय नोंथांमोना बेबायदि खालामबानो जाबाय बेनिफ्राय साबमिट बा नेक्स्ट नुगोन नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होबानो जाबाय साबमिटआवहाय जेनेबा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि मबाइल नाम्बारा बे भटार पर्टेलावहाय नोंथांमोना बे इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जे भटार सार्भिस पर्टेल बेवहाय क्रिएट जागोन बा रेजिस्टार जागोन बेनिफ्राय नोंथांमोना नैबे लगिनावहाय फैफिनदो बे लगिनावहाय क्लिक खालामदो बे लगिनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जे नोंथाङा रेजिस्टार खालामबाय दासो नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बेयाव होदो बेनिफ्राय जे पासवार्डखौ नोंथांमोना बानायबाय बे पासवार्डखौ बेयाव होदो बेनिफ्राय नैबेवहाय केपचा क'ड दङ बे केपचा क'डखौ नैबेवहाय मोजाङै होदो बेनिफ्राय
रिक्वेस्ट OTP बेवहाय क्लिक खालामना होदो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि मोनसे OTP थांगोन आरो बे OTP खौ होयोबानो नोंथाङा बे जे भटार पर्टेलनि सार्भिस बा वेबसाइट बेवहाय लगइन जागोन दायो आं बेखौ खालामना खोन्थानि जेब्लानो नोंथांनियाव OTP फैयो नोंथांमोना बे OTP खौ बाव होदो बेनिफ्राय नैबे भेरिफाइ एन्ड लगइनआवहाय क्लिक खालामना होदो बिनिफ्राय नोंथांमोना लगइन जागोन लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांनि फेसआ बेयाव बेबायदि गेवगोन दै लोगोफोर नोंथांमोना बेखौ जास्ट स्क्रल डाउन खालामदो बा गाहायाव बोख्लायदो बेयाव गाहायाव बोख्लायनानै नोंथांमोना नैबेवहाय जे लेफ्ट साइडजों नोंथांमोना बेवहाय बेबायदि नुदों फिल फर्म 8 बे फर्म नाम्बार 8 आव नोंथांमोना क्लिक खालामना होबानो जायो जास्ट आं बेवहाय क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव बेबायदि पेज गेवगोन दै नैबेवहाय नोंथांमोना नुदों एप्लिकेशन फर बिनिफ्राय नैबेवहाय सेल्फ होनाय दं जे नोंथाङा नोंथांनिखौनो एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथाङा बे सेल्फआवहाय क्लिक खालामना होनांगोन बा टिक होनांगोन बेनिफ्राय नोंथांनि न'खरावहाय गुबुननिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा नैबे आधार इलेक्टर होनाय दङ बे आधार इलेक्टराव नोंथांमोना क्लिक खालामना होनांगोन बे आधार इलेक्टरा गुबुननिखौ खालामनाय गुबुननि माने गुबुन जेनेबा नोंथांनि न'खरनि बाहेरानिखौ खालामनो हाया दै जास्ट नोंथांनि न'खरनिखौल' आरोखि ना नोंथांनि न'खराव मादारनि बा फादारनि बा बिब'नि बिदानि बेबायदि नोंथांमोना खालामनो हागोन नाथाय गुबुन न'खरनि मानसिखौ नोंथांमोना खालामनो नाङा दै बेवहाय बे नोंथांनि आइडिजोंहाय बिसिनि गुबुननिखौ खालामनोबा गुबुननि गावसिनि मबाइल नाम्बारखौ लानानै नोंथांमोना आइडि खालामनानै नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय बे आधारआ जाहैबाय नोंथांनि जास्ट न'खरनिखौल' बियो खालामनो हागोन दायो बे समावहाय आङो गावनिखौ खालामगोन नालाय नैबे सेल्फआवहाय क्लिक खालामनानै होनांसिगोन बेयाव क्लिक खालामबाय आं दायो आङो बेवहाय बे सेल्फआवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो आंनि भटार कार्ड नाम्बार बियो डाइरेक्ट शो जाबाय नोंथांमोना शो जायाखैबा नोंथांनि भटार कार्ड नाम्बारखौ होबानो जाबाय बेनिफ्राय नैबेवहाय जे साबमिट होनाय दं बे साबमिटआवहाय क्लिक खालामनांगोन दायो आं बेयाव क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामोबा नै नोंथांमोना नायनो हादों बेवहाय आंनि जे स्टेटनि नेम गासिबो बे एड्रेसा बेयाव शो जाबाय नेम गासिबो शो जाबाय बेनिफ्राय नैबेवहाय गाहायावहाय नुदों नोंथांमोना अके होनाय बे अकेआवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होनांगोन दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामोबा बेवहाय मोनब्रै अपसन नुदों नोंथांमोना नैबेवहाय एप्लिकेशन फर आङो जास्ट नोंथांमोननो डाइरेक्ट खोन्थानो हास्थायबाय नैबेवहाय 3 नाम्बारनि दङना नैबेवहाय इस्यु फर रिप्लेसमेन्ट इफेक्ट उइदाउट कारेक्शन नोंथांमोना बे 3 नाम्बारनि अपसनाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन बा टिक मार्क होनांगोन बेयाव क्लिक खालामोबा नैबेवहाय अके दङ नैबेवहाय बे अकेआवहाय नोंथांमोना क्लिक खालामदो दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय बेवहाय क्लिक खालामोबा नै लोगोफोर बेबायदि पेज गेवगोन नोंथांमोना बेवहाय नुदों नैबे ओरैहाय राइट साइडजोंहाय आं बोखोबाय बेबायदि बोखोलांबाय था नोंथांमोना जास्ट जेबो खालामनांगौ गैया बेनिफ्राय नैबेवहाय नेक्स्ट दङ बे नेक्स्टआवहाय क्लिक खालामदो दायो आं बेयाव क्लिक खालामबाय आरो बेयाव बेबायदि गेवबावगोन बेखौबो नोंथांमोना जास्ट बोखोदो बेनिफ्राय नैबेवहाय नोंथांनि आधार कार्ड नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय नैबे आधार कार्ड होनाय दं आधार नाम्बार जास्ट बेवहाय बे बक्सआवहाय क्लिक खालामदो बे बक्सआवहाय क्लिक खालामोबा बेवहाय नै आधार नाम्बारखौ बिबाय नोंथांनि आधार नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय बेनिफ्राय बोखोनानै नैबेवहाय बेबायदि नुबावदों नेक्स्ट होनाय दंबावो बे नेक्स्टआवहाय नोंथांमोना क्लिक खालामबावनांगोन दायो आं बेयाव क्लिक खालामबाय आरो बेनिफ्राय बेखौ जास्ट बोखोबाव दायो नैबेसिम सफैबाय नालाय नै डिटेल्स साबमिट एप्लिकेशन दा बे जासिगोन नालाय बेनिफ्राय डिक्लेरेशन साबमिशनाव लास्ट थागोन आरो बेनिफ्राय बेखौ आरो बोखोबावदो बेयाव बोखोबावनानैहाय नोंथांमोना नैबेवहाय नुदों नै लोगोफोर बेवहाय बेबायदि अपसन नुदों नैबेवहाय लस नोंथांमोना बे लसआवहाय क्लिक खालामनो नाङा दायो आङो बुंनो हास्थायदों गोबांनियानो जे भटार कार्डआ बियो गोमाबायबो बा गोमानायबो थायो दै दायो नोंथांमोना गोमाबायबा नैबे लसआ गोमानाय नालाय नोंथांमोना बे लसआवहाय क्लिक खालामनाङा दै जुदि नोंथाङा बेवहाय क्लिक खालामोब्ला मा जागोन बे लसआव क्लिक खालामबाय आङो बेयाव क्लिक खालामोबा नोंथाङा नै जे डकुमेन्टस गोमायोब्ला जे पुलिस भेरिफिकेशन बा पुलिस रिपर्ट लानांगौ जायो ना एफआइआर लानांगौ जायो होनांगौ जायो बेनि थाखाय नोंथांमोना पुलिस रिपर्टखौ बेवहाय आपल'ड खालामनांगोन लायनानै दा मोजां बेस्ट अपसना जाहैबाय नोंथांमोना नोंथांनिया गोमानायबाबो मोनाखैबाबो बा बायनाय माबा मोनसेनि थाखायब्लाबो नोंथांमोना जास्ट नैबेयावहाय नैबे अपसनखौ क्लिक खालाम डिस्ट्रयड डिउ टु रिजन बियन्ड बेखौहाय नोंथांमोना क्लिक खालाम बे लसखौ क्लिक खालामनो नाङा बे बेस्ट अपसन नैबे सेकेन्ड नाम्बारा बेनो जाहैबाय आं बेयाव क्लिक खालामबाय बेवहाय क्लिक खालामोबा नोंथांमोना जेबो डकुमेन्टस आपल'ड होनांगौनि खोथा गैया बिनिफ्राय नोंथांमोना जास्ट नैबे नेक्स्टआवहाय क्लिक खालामदो
बेवहाय नेक्स्ट दङ ना बे नेक्स्टआव क्लिक खालामना होदो दायो बेयाव क्लिक खालामबावबाय आं बेनिफ्राय डिक्लेरेशनाव सफैबाय बेनिफ्राय नैबेवहाय नोंथांनि डेट ओंखारबाय दिनैनि डेट बेनिफ्राय नैबेवहाय प्लेस नोंथांनि जास्ट भिलेजखौहाय बेवहाय नेमखौहाय भिलेजनि नेमखौ जास्ट बेवहाय टाइप खालामना होबानो जाबाय बेनिफ्राय दायो आङो भिलेजनि नेमखौ बा आंनि गामिनि नामखौ आङो टाइप खालामबाय बेनिफ्राय नैबेवहाय नेक्स्ट होनाय दंबावो बे नेक्स्टआवहाय क्लिक खालामना होबावदो बा होबावनांसिगोन दायो आं बेयाव क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामोबा लास्ट साबमिसन बाव फैबाय नै लोगोफोर नोंथांमोना नायनो हादों साबमिसन लास्ट बे लास्ट साबमिसनावहाय नोंथांमोना नैबे केपचा क'ड नुदोंना बे केपचा क'डखौ बेयाव होनांसिगोन दायो आं बेयाव होनानै देखायनि बिनिफ्राय केपचा होखांनायनि उनावहाय नैबे गाहायावहाय नैबेयाव दङ प्रिभिउ एन्ड साबमिट बे प्रिभिउ एन्ड साबमिटआव नोंथांमोना क्लिक खालामनानै होनांगोन दायो आं बेवहाय क्लिक खालामना होनोसै बेयाव क्लिक खालामबाय आङो बेयाव क्लिक खालामोबा नै लोगोफोर बेबादि फर्म नाम्बार 8 बेयाव श' जाबाय बेखौ नोंथांमोना जास्ट बोख्लायनानै चेक खालामबानो जाबाय बबेयावहाय मिस्टेक जादों बा रं जादों बेवहाय ओरै बेबायदिनो चेक खालामबानो जाबाय जास्ट नोंथांमोना बेखौ जेबो खालामनांगौ गोनांथि गैया दै बेखौ जास्ट नैबे गाहायावहाय दङ नैबेवहाय नै साबमिट बे साबमिटआवहाय नोंथांमोना क्लिक खालामना होबानो जायो दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामोबा बेवहाय बेबायदि अपसन ओंखारबावबाय आर इउ सियर you want to submit this form होनना बुंदों बेखौ नोंथांमोना नैबे जास्ट येसआवहाय नोंथांमोना क्लिक खालामना होदो दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय बिनिफ्राय नै लोगोफोर साक्सेसफुल जाबाय नोंथांमोना नायनो हादों नैबे एक्न'लेजमेन्ट नाम्बार मोनबाय नै बेवहाय नोंथांमोना your application has been submitted successfully बेयाव नै आरो आंनि जे रेफारेन्स नाम्बार बेखौ मोननो हाबाय बे रेफारेन्स नाम्बारखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय आरो नङाबा बिनिफ्राय नैबेवहाय नै डाउनलड एक्न'लेजमेन्ट बे एक्न'लेजमेन्टखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर बेनिफ्राय स्टेटास चेक खालामनो थाखाय नोंथांमोना नैबेवहाय ओरैहाय बाव फैफिननानै नैबेवहाय नै नुदों जे ट्रेक एप्लिकेशन स्टेटास बे ट्रेक एप्लिकेशन स्टेटासआव क्लिक खालामनांगोन दायो आं बेयाव क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामनानै जे नोंथाङा रेफारेन्स नाम्बारखौ स्क्रिनशट खालामनानै लाबाय बा फर्म बा जे एक्न'लेजमेन्ट स्लिपखौ डाउनलड खालामबाय बेवहाय रेफारेन्स नाम्बार दं बेखौहाय बेवहाय होदो बेयाव होनानै नैबेवहाय नै बे स्टेटआवहाय क्लिक खालामनानै जोंनि आसामखौहाय बासिदो बा सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय साबमिटआवहाय क्लिक खालामदो साबमिटआव क्लिक खालामोबा जे नोंथांनि जे दायो एप्लाइ खालामनाय जे भटार कार्ड डिजिटेल निउ डिजाइननि नोंथांमोना बेखौहाय चेक खालामनो हागोन नै लोगोफोर जास्ट बियो दासो साबमिट जाबाय नै कारेन्ट साबमिट बा कारेन्ट स्टेटासआव बय नोंथांमोना नायनो हादों साबमिटेड आरो उनावहाय जे प्रसेस एक्सेप्ट जालांनाय नैबेवहाय श' जागोन नेक्स्टआवहाय बिनि ओरैहाय उनावहाय बेजोंहाय नोंथांमोना बेखौहाय बेबायदिनो चेक खालामलांबानो जाबाय लोगोफोर अब्ला नोंथांमोनाबो बेबायदिनो जे नोंथांनि जुदि नोंथाङा बे निउ डिजाइननि भटार कार्डखौ मोननो हायाखैब्ला नोंथांमोना बेबादिनो नोंथांनि मबाइलाव एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर आरो नोंथांनि न'खराव आरो नोंथांनि न' खाथिनिफोरखौबो नोंथांमोना एप्लाइ खालामदो लोगोफोर दायो बे समावहाय जुदि नोंथाङा गुबुननि न' खाथिनिखौ खालामोबा बिसिनि जे मबाइल नाम्बार लानानै गोदानैहाय जे रेजिस्ट्रेसन खालाम नोंथांनि जे आइडिजों खालामनो नाङा बियो जास्ट नोंथांनि आइडिजों खालामनाया नोंथांनि न'खरनिखौल' खालामनानै लाबानो जाबाय आरो बे निउ डिजाइननि भटार कार्ड बियो बाय पस्ट नोंथांनि पस्ट अफिसाव बियो फैगोन नोंथांमोना बेखौ टेनसन लानांगौ गैया अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो खालामनानै लाबानो जाबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय आरो लोगोफोर माबाफोर डाउट जादोंबा नोंथांमोना कमेन्टआवहाय जे नोंथांमोना टाइप खालामनानै सोंहरनो हागोन आं रिप्लाइ खालामनो नाजागोन लोगोफोर अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो जायफ्रानाखि बड' मिक्सार इउटुब चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो बे बड' मिक्सार इउटुब फेमिलियावहाय साबस्क्राइब खालामनानैहाय एक्टिभ जानानै थाबानो जाबाय जेन' बेबायदिनो आं बर' रावजों लेटेस्ट भिडिअ लाना फैबा नोंथांमोना जेन' मोननो हायो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन